मिस इउनिभार्स इन्डिया 2026 बादायलायनायाव बर'नि आगोमा फिसा पिंकि बसुमतारीनो भटनि गोनांथि जादों। मानोना फैगौ 23 आगस्टआव फाइनेल बादायलायनाया जानो थांगासिनो दं। थ' बिनिखायनो खावलायदों, आर'ज गाबदों दुलाराय आसामनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ बिथांनि मुङाव भट होनो थाखाय। बे समाव बिथांनि जे खावलायनाय, बिथांमोननि न'खरनि बिफानि जे आर'ज गाबनाय, दा बे आर'ज गाबनाय जिथुनाखि भिडिअ', बे भिडिअ'आव कमेन्ट सेक्सनाव थांनानै नायदोंमोन आरोना। थ' गोबां माने जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा, सुबुंफोरा माने नेगेटिभ माने कमेन्ट लिरनायखौ नुनो मोन्दों आरोना रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव आङो खावलायगोन, मानोना माने सोरबा साफा सानैया गोरोन्थि खालामोब्ला माने गासिबो माने गोरोन्थि खालामगोन बेखौ साननो नाङा। मानोना सिगांनि समफोराव गोबां बेबायदिनो जोंनि हिन्जावसाफोरा जोंनि बर'नि भट लायै लायै जोंनि माखासे संगठन, माखासे आफादफोराबो गोबां खस्थ' खालामनानै बिसोरखौ देरहाहोदोंमोन। नाथाय बिसोरो माने फोथाय खेबस' खालामदों, थगायलांजोब्बाय आरोना। माने गुबुन हारिफोरजों हाबा जालांजोब्बाय, गुबुन जाथिजों हाबा जालांदों आरोना। माने गुबुन हारिजों हाबा जायोब्ला जोंनि माने गोबौ मेलेमनि सासे हिन्जावसाया जोंनि बर' जाथिनि बे खामानि मावनो सुबिदा मोना, बै गुबुन जाथिनिसो खामानि मावनो सुबिदा मोनो आरोना। थ' बिनिखायनो बर' हारिनि थाखाय गोबां सुख'हायै खहा जायो आरोना। थ' बिनिखायनो गोबां जोंनि मानसिफोरा रागा जोंदों, आं बेखौ नुदों आरो साननानै मोन्दों आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बाथ्राया गासैबो बिदिजोंबो जाजोबा नालाय, दा गासिबो माने एखे जाया। जोङो बुंनायाव जोंनि आसि थाइबायाबो समान नङा होनना बुङो आरोना। थिग बिदिनो गासिबो एखे जाया। दा नैबे बिनानावा पिंकि बसुमतारी, दा बिनि जिउआव बा मा दङ, नङा होमबा? दा बेखौ रावबो बुंनो हाया। थ' बिथाङा हास्थायदों रायजो राजाफोरनि भट मोननो थाखाय, जाहाथे फाइनेलाव एचिभमेन्ट जानो हायो, देरहासार जानो हायो। बर' हारिनिनो जोंनिनो नाम जागोन आरोना देरहायोब्ला। थ' बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, जोबनायाव खावलायबाय, सिगांनि बारलांनाय समफोरखौ गोसोखांनानै बांद्राय नेगेटिभ लाबाय थायोब्लाबो माने खहा जायो। दा जोङो जाहाथे इयुनाव जोंनि गोबौ मेलेमनि हिन्जावसाफोरा डक्टर फरायनायानो जा, इन्जिनियारिं फरायनायानो जा, SCS, APSC, UPSC, माने गोरों बिदिनो स्पर्टनि बेलायाव टेलेन्ट ना, बिदि खमलायनाय, बुलायनाय, सौलायनाय, फारफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा हिन्जावफोरा जाहाथे नैबेबायदि गोरोन्थिखौ, मिस्टेकखौ जाहाथे खालामा आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बे आसा खालामबाय जाहाथे भटखौ बयबो होयो, बिनि थाखाय खावलायनाय थाबाय, जाहाथे देरहासार जानानै फैयो आरो बर' हारिनि मुङा मुलुगाव सिनायथि मोनो आरोना, वर्ल्डआव सिनायथि मोनो। सासे पिंकि बसुमतारी बर' हिसाबै मोनसे हारिया सिनायथि मोनो। बेखौ हास्थायनानै जाहाथे नोंथांमोना भटखौ होगोन। गोजोन्थों। थेंक इउ, लाभ इउ अल।